जों दंफैयो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 6थि बोसोरारि जुथुमा आरो बेहायनो जों थुनलाइयारि जुथुम खालामदों आरो दा दङ नेपालनि जाफा जिल्लानि बे आयनाबारि गामियाव आरो नै बेहायनो लोगो मोनदों जोङो आरो बिथाङानो बे युवा क्लाबनि नङा होमबा मेसे युवा क्लाबनि बोसोनगिरि सनतस कुमार मेसे लोगोसे बिथाङा गुबुन गुबुन बिबानावबो दङ बाथौ गौथुमावबो दङ बाथौ गौथुमनि लाइमोननि अर्गेनाइजिं सेक्रेटारि नङा होमबा नोंथाङा बिथाङा गोबां जोंनि जायगायावबो थांबाय आसामाव थांबाय आरो बिथांखौ नै लोगो मोनदों आरो बिथांनि न'आव जों दिनै ओंखामबो जाबाय बिथांमोननि सिबिनाया जोबोद मोजां नेपाल हादोराव दा बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ मिथिगोन मानो होनबा बाथौआ जोंनि बायदि नङा बाथौआ गुबुन रोखोमनि आरो बिसोरनि समाज जानाया माबायदि एसे ओरैनो जों मिथिना लानि आरो हाबाफारिया बोरै सोलिलांखो मोजाङैनो बेखौ मानोना दिनै जोबथा सान जोब्बायानोसै जोंहा दिनै गेवलां मेल दं बिनि सोमोन्दै एसे मिथिना लागोन आरो बे एसे बुंनो हादों खुलुमबाय गिबि गेजेरावनो बयखौबो आंनि सिनायथिखौ बिथाङा बुंखाबाय आंनि मुङा सनतस कुमार मेसे आं बे मेसे युवा क्लाबनि बोसोनगिरि आरो दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि गौथुमारि नेहाथारि दा नोंथांमोना बुंबाय दा बे नेपाल हादराव फैनानै आइने जोंनि बाथौनि बिषयाव बुङोबा जोंनियाव बायनि बाथौनि थानसालिया सिजौ गायनायालाय एखेयानो तर बे माने थानसालियासो एसे आलादा मानो होनबा अजाय दावथु बिखानि सिस्टेमनि बनायो ओमफ्राय जों एसे औवाखौ दाननानैहाय खाथि बानायनानैहाय बाथौ बान्दोबा बानायनानैहाय सिजौनि गारिया गुरुंबा होनना बुङो सिफुंनि गुदुङा मंबा आरो बड'नि राव आसार आलिया खंबा बर' बोराइनि रावफोरा खंबा बिदिनो जोङो जे बाय मोनला जोङो बे सिस्टेमा बे बाथौ जोङो मोदायनि फुजानि फालिनाया सिबिनाया बोरैबायदि होनना बुङोब्ला जोङो बाहाय बोसोरावनो हायोबा जोङो सोलायो बोसोरावनो सोलायो हायोबा आरो हायाबा बोसोरनैसिम आरिलाबो जोङो सोलायो जों सोलायोबा मानोना जोङो सिजौआखौ गारहरनो आरो गुबुन गोरलै सिजौआखौहाय सिजौनि दालायाखौहाय गायफिनो दा नैबेयावनो नुदों नङा होमबा नोंथां नैबे जों फैनाय जायगायाव नोंथांनि न'खराव नैबेदि सिजौआ नङा होमबा गायनाया नै नङा होमबा आरो बैयो मा होनना बुङो बे न'मा न' होनना बुङो बे न'मा न' नङा होमबा न'मा न'आव मा थायो बेहाय दा बुङोबा मोदाय बे जोंनि लक्ष्मिनि माने माइनावा थायो आरो माइनाव इसिं खना होननाय बेखौ बुङो इसिं खना दा ओरै फैदों प्रग्रामनि सोमोन्दै सोंसै बिथाङाथ' जोंनि बर' लाइमोन लिरगिरिनि आफादगिरि माबोरै खुंलांनाया जालांखो दाथ' दिनै जोबथा सान नङा होमबा माबायदि जालांखो नोंथांमोन बे बानजायनाया दा नोंथांमोना बे जोंनि बे प्रग्रामखौ नोंथांमोना लाना फैनायखाय बिनि आखायालाय नोंथांमोननो जोङो होयो जोङो मानो होनबा नोंथांमोना बिसा बिदि बानायाखैमोनब्ला जोंनि नेपाल हादराव बिदि कार्यक्रम जानायामोन उफाया गैया मानो होनबा अजानिफ्राय मानसिफोरा जे रोखोमनि फैनानै जों बे कार्यक्रमखौ सक्सेस बनायदों जोंनि नेपाल हादराव जेरैबायदि बेरायदों जों बे कार्यक्रमावहाय बोरैबायदि जाबाय जानाय लोंनायफोरा थानायफोरा बोरैबायदि जाबाय जोंखौबो एसेनो मनाव दुखु मोनदों मानो होनबा जों साननाय बिदि फैनो हायाखै नामा खुनु असुबिदाबोसो जाबाय नामा जों क्लाबनिफ्राय नेपाल हादरनिफ्राय बेखौहाय जि क्लाबावहाय नोंथांमोननि बे फैनाय थानाय समावहाय जे कार्यक्रमनि सेडुलनि समावहाय जुदि कुनै जोंनि गोरोन्थि जादोंब्ला कुनै बिदि असुबिदा जादोंब्ला जों बे मिथियो क्लाबनिफ्राय बे आं बोसोनगिरिनिफ्राय जों निमाहा बियो मानो होनबा गोबां मानसिया एसेनो फारिलाय जाखायो एसेनो असुबिदालाय जायो बाहाय थानाय बाहाय जानाय दा बेखायनो अजानिफ्राय बाहागो लानो फैगोन नाखौहाय बेखौ गोसो गोरबोनिफ्रायनो आं बाय मानो साबायखर होबाय बिथांमोनखौहाय गोजोन्थों बिरादनो आरो बिथांमोना आगोलनि दिनावबो सिगांनि दिनावहाय बोरैबायदि जों बे मेसे युवा क्लाबखौ बोरैबायदि लांनो हागोन आरो जों बे रावफोरखौ बोरैबायदि आरनो हागोन आरो जों बोरैबायदि रिलेटेड जानानै कानेक्सन जानानैहाय गाबोननि दिनावहाय मोजां जानानै जोंनि बे सोमोन्दोआ मोजां जालांथों बेबायदि दायित्वखौ अजायनि आसामनि बर'फोराबो आरो नेपाल हादरनिफ्राय बर'फोराबो जाहाजासे जोंनि गावनि दायित्वखौ निभायनो हानाय अजायनिफ्रायबो नोंथांमोननि दायित्वखौ फुरा बानायनानै जोंहानि आफादगिरिया मा बुंगोन खुंफुंलांबाय जोब्बायानोसै नङाबा दिनै मा बुंगोन दिनै जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बे 6थि बोसोरारि थुनलाइयारि हाबाफारिया नेपाल हादराव खुंनाया दिनैहाय जोबथा सान बे जोबथा सानाव जोङो दा फैनानै जोंहा दा गेवलां मेल दं बे गेवलां मेलाव
बे नेपाल हादरनि गेजेराव रायजो जानाय समाजनि हारिनि बिथिङाव हाबा मावनाय बा गामियारि हिसाबैहाय गावबुरा बा सोरबा रजा हिसाबैहाय खामानि मावबोनाय साफ्रोमबो गागि सुबुंफोरखौ जोङो बरायनायनि हाबाफारि लादों। लोगोसे जायफोर बे हाबाफारियावहाय राङारि मददै बा देहायारि मददै जोंखौ हाबाफारिखौ जाफुंनायाव हेफाजाब होनायनि थाखाय बिथांमोनखौबो जोङो बरायनायनि मोनसे हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिखौ जोङो दसे समावनो खुंगोन। दा बेजों लोगोसे बे हाबाफारि खुंनायावहाय जायफोर बिथांमोना जोंखौ हेफाजाब होदों जोंनि नेपाल हादरनि सुबुंफोरनि सायावल' आं बेखौ बुङालासेनो जोंनि बिटिआर सरकारखौबो आङो हेफाजाब होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनांगोन। मानो होनबा जोङो बे हाबाफारिखौ जाफुंनायाव बिथांमोना दि एसेबां जोंखौ मैखोमैनो बेफोर हाबाफारिखौ खुंफुंनायनि थाखाय राहा होदों, गावसिनि आर्थिक साहाय्य होनानै जोंखौहाय बे हाबाफारिखौ जाफुंनायाव फैनानै हाबाफारि खुंफुंनायनि आरो लोगोसे आं आसा खालामो बे खुंफुंनायाव जेरैबायदि हेफाजाब होदों बेबायदिनो नेपाल हादराव थानाय बर'फोरनि जि थांनानै थानायनि बिथांमोनहा मोनसे राहा सानदों, बे राहा साननायाव जाहाथे बिथांमोनहा एसेबाबो हेफाजाब आरो राहा लामा दिन्थिनानै होनायजों लोगोसे बिथांमोननि जि आसा फारिनाय बे आसा फारिनायखौ सुफुंनानै होनो नाजागोन होननानै आं आसा फारिदों। लोगोसे साफ्रोमबो बाहागो लागिरि सुबुंफोरजों लोगोसे नेपाल हादरावदि थानाय बर'फोरा गाव गावनि राव थुनलाइ हारिमु बेखौ मोजां मोननायनि नैबे जोंनि हाबाफारि खुंफुंनायाव बिथांमोनहा जेरैबायदि जोंखौ बरायदों, जाहोदों लोंहोदों, थानाय जानाय गासैनिबो जेरैबायदि जोंखौ सुजुग सुबिदा होनानै मोजां हाबाफारिखौ खुंफुंनानै हरदों, बेनो बिथांमोननि हारिखौ अनसायनाय, हारिखौ सिबिनाय, राव हारिमुखौ माबोरै बिथांमोनहा खस्थ'नि गेजेरजोंबो एसेल' सुबुं अनजिमा थानायनि गेजेरावबो बिथांमोनहा फोथांनो नाजानायनि मोनसे राहा लामा नागिरगासिनो दं, बेखौ बेनो सिनायथि होदों। बेखौ बेनो राहा लामा नागिरनायनि मोनसे बिदिन्थि होननानै आं बिथांमोननि बे नाजानायखौ बुंगोन। आरो बिथांमोनहा इयुनावबो बेफोरबायदि नाजानायल' जोंनि बेफोरबायदि हाबाफारिखौ खुंफुंनानै होनायनि अनगायैबो जोंजों खाथि सोमोन्दो लानानै जिबायदि राव फोथांनाय, थुनलाइ फोथांनाय, हारिमु फोथांनाय बेफोरनि हाबाखौ मावबाय थालांगोन होननानै आं बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि आफादगिरि जानानै बेखौनो बुंनानै आं एसेयावनो आंनि बुंनायखौ दोनथ'बाय। दा बिथांनाव माखासे सोंबावगोन, जोंहा मोननैसोल' सोंबावनो दंबावो। मेथ्स एबा बर' राव बेखौ गथ'फ्रा गोरलैफ्राबो रोंगौ नामा, ना एसे सिनियरफ्राल' रोंगौ, ना गासिबो रोंजोबगौ? दा जोङो बे बर' रावनि बिसयाव दा जोंनि सोमो आरो जोंनि एसे उन्दैया हायो दानि गोरलै उन्दैफ्रासो हाया। मानोबा नायनो जाल' बाय मोनसेबांल' बाय ने जोंनि बर' रावनि फरायग्राया नेपाल अधिराज्योनि बे जोंनि गामियावबो दङ। बेबो एक क्लास बायबानो दङ, 1 क्लास बां अनलि। औ बिनि उनावबो गैया ने, जायाखै दासिमबो। आरो बेखौहाय बोरैबायदि जानाय बेखौ मानो होनब्ला बे बर' रावाखौहाय जोंनि बाय गोरलै उन्दैफोरा रोङालै होननानैखायनो बाय जोंनि रावा गोमालांबाय होननानैखायनो बे मोनसे बिजाब बनाया ने, दा बेखौ कन्टिनिउ दङ बाहायो। आरो जों बायदि रावा बोरैबायदि गोमालांबाय होनब्ला जोंनि न'खराहाय जों गोरलै उन्दैफ्राखौ स्कुलाव फरायनो लाङोबा बिथांमोनखौहाय गासैबो नेपालि रावजोंनो जोङो रायलायनाङो। बिनिखायनो जोंनि बे रावासो एसे बिदि गोमालांदों दा। अब्लाबो न'खराव रायज्लायबा थालांगोन आरो रायज्लायो न'खरावलाय। दा माने रायज्लायनायखौलाय गासैबो बुजिजोबो, सावरायनोसो एसे हाया गोरलै उन्दैफोरासो। उन्दैयासो दा नाथाय सिनियरफोरा गागि सुबुंफ्रा गासिबो माने हायो। नेपालनि मेसे बा नेपालनि बर' रावा बेबायदिनो रायलायो, जोंनि बायदि नङा। खिन्थु गावसोरनि बायदिखौ गावसोरनि सिनियर गागिफ्रा रोंजोबगौ, गोरलैया दासो खायसेया रोङाखै बा सोलोंगोन आरो बिथांमोना बुजिनो हायो, नङा होमबा? बेखिनियानो। आरो गोबां खोथाखौ मिथिबावनो दंबावोमोन। मोनसे खोथाखौ होनदोंमोन नामा, सासे न'खराव सासे सुबुंनो सोरखारा मा बेसेबां होयो होनना अनसुंथाइ, माने फाइनान्सियेल हेल्प होयो होननाया बेसेबां होयो होनदोंमोन? दा मारै जाबाय नालाय जे फाइनान्सियेलनि हेल्पआ गभर्नमेन्टना, नेपाल गभर्नमेन्टना बे जोबस्रानायनि जाहाथे बियो मेसे होननाया मानोबा बर' होननाया बे एसे जोबसानायनि बे गोमालांनायनि जाथिया
लगभग 12टा जाति दङ ने बे 12टा जातियाबो आरोबावनो इसे बिनिफ्रायबो खमथि पपुलेसन गोनां होननानै जों आरो बे मेसे नेपालनि मेसेया बर'फ्रा फरिबाय दा बिनिखायनो आगोलनि दिनाय 500 थाखा मुवारि होयोमोन ने मासनि 500 लायोमोन सासेयाव दा बारायनानै दा मासना 4000 खालाय होयो सासे मानसियाव 4000 हमना मोनसे न'खराव साबाबो मोनजोबबाय साबाबो 4000 साबाबा 20000 मोनगोन नङा होमबा 20000 जाहैगोन बिदिनो माने बेबायदि बे फाइनान्सियेल एसिस्टेन्ट होयो आरो सोरखारा बेखौ नेपाल गभर्नमेन्टआ मास मोनथामावहाय बिथांमोना बे बेंक एकाउन्टआवनो सोनानै होयो मास मोनथामनिखौ खेबसेनो होयो ना मास मोनथामनिखौ खेबसेयावनो होयो जेनेबा 4000 खरि बा 12000 बा सासेयाव 12000 खरि सासे 12000 खौलाय बिदिनो दासिमबो सिस्टेमा जाय मास मोनथाम माने बा जोंनि बे बर' बा मेसिफ्रा बे हादोराव माने खम संख्यानि थाखाय बा गोमालांनो हमनायनि थाखाय बेखौ सोरखारनिफ्राय बे सुबिदाखौ होदों माने रांखान्थि पारसेन्टबो गोग्लैसोनाय बेखायनो होदों ओमफ्राय गोबाङानो खोनानो मोन्दों बे जायगानिफ्राय गुबुन हादोराव दंहैयो जेरै सौदि आरब जापान बा गुबुन जायगायाव बे दंहैमारो नामा बेबायदि दङ बाहाय लगभग दा मानो होनबा बाहाय जस्ट बाहाय कुनै बाहाय बे मानो फाइनान्सियेलनि बारै बाहाय उपजनि गैया नोंथांमोना नुबाय बाहाय खालि बे मानो बे खेथि आबाद जायो ने बिनिफ्राय बांसिन फाल्तु मोनबो गैया बाहाय खामानिया बिजनेसनि लाइनावबो मोनबो गैया ने बेफार बिजनेस बनायनोबो मोनबो गैया बाहाय बिनिखायनो मोनसे बाध्यताबो दं न'खराव बोरैबायदि बिसा बिसुफ्राबो फैसिनाय गाबोननि दिनाव बोरैबायदि थांनाय न'फ्रा बोरैबायदि बनायनाय एसे गाज्रि जायोना न'खराव बिदा फंबाय 3-4 दङबा मोनसे न'खरावथ' थानो हाया बिनिखायनो गावनि भबिष्य बनायनो थाखाय दा गल्फ कान्ट्रि फरेन कान्ट्रि आरो इउरप कान्ट्रि दा लगभग जोंनि न'खराबो गैया मानोबा जोंहा हौवा बिसा गैया ने आं गावनोबो थांनो मोनाखिसै बे मगनि समस्याखाय आरो दा न'खरा प्रत्येक न'खराहाय दा थांदों आरो भाई माने गुबुन हादराव दंहैजोबो गुबुन हादराव दङ गुबुन हादराव माने रांखान्थि खामायनायनि जाहैबाय नङा होमबा माने बे जायगायाव माने बेबायदि माने बिजनेसनि सुबिदाबो गैया नालाय नङा होमबा बेनि थाखायनो गुबुन हादराव थांनानै रां खामायनानै थाहैनांगौ जानानै फैदों आरो न'खरखौ सामलायनो बाध्यताबो जायो मोजां खोथाखौ मिथिबाय गोबां खोथाखौबो मिथिबाय नोंथांनिफ्राय सनतस कुमार मेसे बिथाङा जों मेसे जुब क्लाबनि एडभाइजार आरो बिथाङा सासे समाज सिबियारि गुबुन आफादजोंबो लोब्बा थानाय आरो बिथाङा गोबां समाजनि खामानिखौ मावो आरो बिथाङानो गोबां जुथुमानि बे बर' लाइमोन लिरगिरि जुथुमनि सामलायनायाव गोबां मदद होदों बिथाङा आरो बिथांजों गोबां बिथांनि टिम दङ बिथांनि मेम्बारफ्रा दङ बिथाङानो मथा मथि एडभाइसआव खामानिया मावजोबदों आरो बेखिनिखौ दान्दिसे मोगा मोगिखौ लानानै बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय